खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 4 मेआव फोसावनाय जागोन आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ। बे फिथाइ फोसावगोनखौ लानानै बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'नि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि ओनसोलारि राजखान्थि हान्जानि गेजेराव उPPL दोलोआनो बे खेबाव साबसिन फिथाइखौ मोननो हागोन। बे खोथाखौ जोंल' बुंनाय नङा, बेखौ भट होनाय गासै रायजो राजा आरो जायफोर केम्पेइनाव ओंखारदों बिथांमोना बे खेबाव उPPL दोलोखौनो बांसिन मोजां फिथाइ मोनगोनखौ फोरमायदों। आसामनि बिधानसभा बिसायख'थिया थांनाय समाव मोजाङैनो जालांदों। बिसायख'थि समाव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जादोंब्लाबो बिसायख'थिया मोजाङैनो जालांदों। जुदि बिटिसिआव मोन 15 मासिनि खोथाखौ बुङोब्ला बे खेबाव उPPL दोलो हिसाबै जों जाखिनि खामानि मावदों आरो बे खेबनि बिसायख'थियाव उPPL दोलोआ रावबो राजखान्थि हान्जाजों एलायन्स जायालासिनो हारसिं बिसायख'थि गेलेदों। बिसायख'थिनि जोबनाय उनाव बयबो इभिएम मेसिनाव बबे राजखान्थि हान्जानो सोर बेसेबां भट होखो होआखै बेखौ बुंनो हाया, नाथाय थासारिखौ नायोब्ला जों आसामनि ओनसोलारि राजखान्थि हान्जानि गेजेराव उPPL दोलोआनो साबसिन फिथाइखौ मोनगोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। गावनि बिफानि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे फिसाज्लाया। खौरां मोननाय बादिब्ला गहपुराव बिफाया फिसाज्लाखौ गोबौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबदों। गोबाव सम साननिफ्रायनो ड्राग्स, जौ बायदिसिना फेग्रा मुवा बेसादनि निसा लानानै सानफ्रोमबो नखराव दावराव दावसि खालामफैबाय थायोमोन बे सुबुङा। बिफाया सानसे नङा साननै नङा बेबादि फिसाज्लानि दावराव नांज्लाय खमज्लाय खालामफैबाय थानायखौ सहायनो हायैयाव रागाजों गावनि फिसाज्लाखौ गोबौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबो। बे जाथायाव बोलि जानांनाय फिसाज्लानि मुंखौ पराग प्रतिम होननानै मिथिहोदों आरो बे जाथायनि दायनिगिरि बिफानि मुंखौ मृदुपन बरुवा होननानै सिनायथि होदों। जाथायखौ लानानै दायो पुलिसआ बिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। मणिपुराव खमैबो 8 कौटि रांजों लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हादों। मणिपुराव एनसिबि, आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसनि जथाय सिग्रोमनायाव मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि ख'वाखुवालाव खमैबो 8 कौटि रांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हानाय जायो। बे हमनो मोननाय हेर'इनफोरखौ 3.267 किल'ग्राम लिरथायनि 374 था साबुननि बाक्सु हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे जिपसि गारि आरो गंसे मटर साइकेल आरो गंनै वायारलेस सेट बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला म्यानमारनि हाइसिननिफ्राय चुराचान्दपुरसिम लाबोनाय जादोंमोन बेफोर आयेन बेरेखा हेर'इनफोरखौ। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला सोलिफु बोसोराव दासिम मणिपुराव 75 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों एनसिबिआ। गावनि डिउटि खालामबाय थानाय समावनो सिआरपिएफ जवानाव साख्रि मावनाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा। जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा हबगा गयारी। बिथाङा मणिपुराव गावनि डिउटि खालामबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जफादं ओनसोलनि दिगपुरिया गामिनि थागिबि होननानै खौरां मोननाय जादों। बिथांनि बेबादि हरखाब थैनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो नखरजों लोगोसे गामि ओनसोलावबो दुखुनि सायाया साग्लोबदों। मिथिहोनाय बादिब्ला जिउ खहा जानाय हबगा गयारीया मुलि बायनो थाखाय थांनाय समावनो लामा ससेयाव हायाव हाइ ब्लाड प्रेसारजों गोग्लैयो आरो गोग्लैनायनि उनाव बिथांखौ सिलचरनि मेडिकेल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियावनो बिथाङा रुंसारि जायो। बिथांनि जिउ गैयै देहाखौ मैया न'आव लाबोनानै गामिनि नेमखान्थि बादियै जोबथा बिदाय होनाय जाबाय। নিৰ্বাচনটো অসমত এবাৰ ভাল হৈ গৈছে। খুব এটা ভাল পৰিৱেশত অসমৰ নিৰ্বাচন হৈ গৈছে। যদিও নিৰ্বাচনৰ আগত ৰাজনৈতিক দলৰ নেতাবিলাকৰ বিভিন্ন বাকযুদ্ধ, কথা কটাকটি, বকা চিতৱা বিভিন্ন কথাবিলাক কৈছে। ইলেকশ্যন খুব ভালকে হৈ গৈছে, কিন্তু আমাৰ তামুলপুৰ সমষ্টিত আমাৰ দাৰাংগাজুলি অঞ্চলত ইলেকশ্যনৰ আগৰ দিনা এটা গুলি ফুটোৱা কাহিনী হৈছে। চ' আদাৰৱাইজ সব ভালে আছিলে আৰু তাতো কোনো মানুহৰ জীৱন যাব লগা হোৱা নাই। এইটো এটা ভাল পৰিৱেশ এটাত আমি পাৰ কৰালো। এতিয়া কথা হৈছে যে যিটো বডোলেণ্ডৰ আগৰ যদি 15টা সিটৰ কথা কয়, তাত এইবাৰ uPPL দল হিচাপে আমি যিখিনি কাম কৰিছো, আগৰ নিৰ্বাচনবোৰত যিখিনি আমাৰ চেলেঞ্জ আছিলে বা আগৰ নিৰ্বাচনত যিখিনি বিভিন্ন প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন হৈছিলে, এই নিৰ্বাচনত তেনেকা কোনো প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন আমি হোৱা নাই। আৰু uPPL দলে অকলে আমি কণ্টেষ্ট কৰিছো। আমাৰ কোনো এইবাৰ এলায়েন্স টিম নাছিলে, এলায়েন্স পাৰ্টনাৰ নাছিলে, এলায়েন্স দল নাছিলে। এইটো ৰাষ্ট্ৰীয় হোক বা আঞ্চলিকতে হোক আমি অকলে নিৰ্বাচন খেলিছিলো। আমাৰ সমৰ্থন বুলি ক'লে অকল বডোলেণ্ডবাসী ৰাইজে আছিলে। আমাৰ সমৰ্থন বুলি ক'লে আমাৰ শুভাকাংক্ষীসকল, বুদ্ধিজীৱীসকল,
এই অঞ্চলৰ মা দেউতা দাদা ভাইসকলে আছিলে গতিকে যিটো নেকি গণতন্ত্ৰত ৰাইজক ৰজা বুলি কোৱা হয় জনতা জনাৰ্দন সেইটোৱে আমাৰ একমাত্ৰ সাহস আছিলে আৰু সেইটো লৈ পেলাই আমি নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰিছোঁ আৰু নিৰ্বাচনৰ শেষৰ পিছত কোনো ক'ব নোৱাৰে ভোটদান হৈ গ'ল আজি EVM মেচিনত কাৰ কিমান ভোট দিছে দিয়া নাই কিন্তু পৰিৱেশটো চালে আমি অসমত এইবাৰ আঞ্চলিক দলবিলাকৰ ভিতৰত শ্ৰেষ্ঠ হ'ম বুলি আশা ৰাখিছোঁ আৰু সকলো ৰাইজে যিসকলে ভোট দিছে যিসকলে কেম্পিঙত ওলাইছিলে চবেই কৈছে যে এইবাৰ UPPLৰ বহুত ভাল হৈছে এইকাৰণে মই আশা ৰাখিছোঁ যে 4 তাৰিখে যি ফলাফল হ'ব ইয়াত আমি এইবাৰ অসমত আঞ্চলিক দলবিলাকৰ ভিতৰত 1 নম্বৰত থাকিম সেইটো মই আশা কৰিছোঁ